दिपेन बर'आ दिनै उदालगुरियाव इलेक्सन गेलेनो फैदों मानोना बिथाङा 20 बोसोर जाथिनि थाखाय जे खामानि बेखौ दिनै मिडियानि गेजेरजों नुखाजोब्बाय मिथिखाजोब्बाय बेखायनो दिपेन बर'खौ जों सासे मान सन्मान होयो आरो बिनि जुनै दिनै दैमारिया रिहन सारा मान सन्माननि गेजेरजों माने नमिनेसनखौ प्रचार खालामनांगौमोन मानो होनोब्ला दिपेन बर'आ सासे जातिनि खामानि मावग्रा जातिनि हंग्रामि नेता बेखौ मान सन्मानै नोंथांखौ नमिनेसन प्रचार खालामनायबा आं मोजां मोनगौमोन आरो बेवहायनो दि उदालगुरिनि समस्थिनि रायजो राजाफ्रा दिपेन बर'खौ मोजां मोननानै जाति हंग्रामि नेता हिसाबै गनायना लादों बे बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्राबो बिथांनो भट होनो थाखाय ओंखारबोदों दा बेवहाय आं बेखौसो बुंनो नागिरदों रिहन सार नोंथाङा जिहेतु MCLA हिसाबैनो दोङो नोंथाङा MCLA हिसाबै थाथों बेखौ जों गाज्रि मोना जिहेतु जोंहा लिडार सानै मोनगोन उदालगुरियाव बेखौ जों साबायखर जनायदों आरो मोजां मोनदों आरो लोगोसे बेखौनो आं बुंनो नागिरदों जिहेतु रिहन सार नोंथाङा एबाराव हारि खानाया खाथां जाबाय मानो होनब्ला बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दि लोब लोब फैनानै दिपेन बर'खौ सन्मान होनानै दि भट होनो ओंखारदों बेवहायनो आं बेखौ बुंनो नागिरदों नोंथांमोननि BPFनि रायजो राजाफ्रा BPFनि जिथुनाखि नेताफ्रा जाख्ल'नायाव एक्सपार्ट रुल नम्बर 1 बे हाग्रामानिफ्रायनो फै दिनैसिम प्राइमारि लेभेलावबो रिहनखौ जाख्ल'गोन बेखौ दिनै रेडि जाना दङ जिर' अफिस मोनसे बनायनायाव 2 लाख खरस जागोन नैबेयाव 4 लाख देखायगोन जिर' 3 लाख खरस जागोन बेयाव 6 लाख दिखुनगोन बेनिखायनो रिहन सार नोंथाङा ओरैबायदि बिनम्र अनुरद खालामनो नागिरदों नोंथांखौ आं अननाय मोनदों नोंथाङा जाहाथे एबाराव हाजार टकर खालामनानै खुनु लाब जाया मानो होनोब्ला दिपेन सारखौ माने सन्मान होबाय रायजो राजाया मोजां मोनबाय आरो मोजां मोननानै बिथांखौ भट होनो रेडि जाबाय दा बेयावनो नुगोन नोङो जिर' गामिफ्राव थांनाय बार MCLA इलेक्सनाव 20% भट मोन्दोंमोन दायो 50% 70% दिनै बर' रायजो राजा गामिफ्राव होनो ओंखारबोदों आरो बिथांखौ नोंथाङा हयथ' मिथिजोबनाय नङा बेखायनो नोंथाङा बेखौनो फोरमायदों जे नोंथां सार नोंथाङा एबाराव 1000 थाखा खरस खालामनानै लाब जालिया बेनिखायनो बे नोंथांमोननि जिथु जाख्ल'ग्रा जिथु लिडारफोर दङ बे जाख्ल'ग्रा लिडारफोर नोंथाङा मुक्ति मोननोब्ला फैसा खरस खालामनायखौ खम खालाम